नैबे सिलभार अन्थाइ बान्दोआव मोनसे शिब मन्दिर दिनै लुफुंना होनाय नोंनि आखाइजों फिथा खानानै होनो हाबाय बायद' मा बुंगोन बे समाव? दिनै महाशिवरात्रि दिन बे दिननि बेलायाव मोनसे बेलायाव थिग अभिजित लग्ननि बे टाइम पिरियडआव जोङो दिनै जोंनि बतझ'रनि अन्थाइ बान्दो मन्दिर बाहाय जोङो महाशिवरात्रिनि दिनाव जोङो शिब मन्दिर मोनसे स्थापन खालामदों। बे शिब मन्दिरखौ दिनै स्थापन खालामनायाव बेखौ फसंथानायाव जोंनि गामिनिनो सांमान्दा गामिनिनो रतेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि आंगो बिसिखौ लानानै बेहाय दान होनानै बिथाङा बे मन्दिरखौ लुफुंनानै होदों। जों उन्दैनिफ्रायनो बे ओनसोलजों जड़ित आरो दिनै बिथांनि आखाइजों दिनै बे मन्दिरखौ लुफुंनानै होनायाव जोबोद गोजोननाय मोन्दों। बे ओनसोलखौ लानानै जोंहा जे बिश्वास शिव बाबानि सायाव जोंहा जे बिश्वास आरो आस्था बे बिश्वास आरो आस्थाखौ लोब्बा लाखिग्रा साफ्रोमबो सुबुंनि थाखाय बे फसंथाया जोबोद गोनांथिमोन आरो जोबोद मोजां मोनसे उननि दिनाव जोंनि शिब बाबा सिबियारि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय जोबोद मेहेरगोनां मोनसे मन्दिर जागोन होननानै आं मिजिंथिबाय आरो शिब बाबाया दिनै जों साफ्रोमबो शिब भक्तफोरनि सायाव गोजोन आरो मंगल सादनि दै सारस्रि हरो बेखौनो आङो आर'ज गाबबाय। जोंनि बे मन्दिरखौ फसंथानायाव जे हेफाजाब आदै रतेन्द्र ब्रह्म आरो बिथांनि अर्धांगिनिसिमनिबो बहुद साबायखर बावनाय थाबाय आरो गोजोननाय थाबाय। आफा शिब बाबाया जेन' बिथांमोननो बोर सारस्रि हरो बेखौनो आङो मिजिंथिबाय। गोजोन्थों। दिनै महाशिवरात्रि मोनसे गोथार सानाव दिनैहाय नैबे सांमान्दानि थागिबि रतेन्द्रनाथ ब्रह्म लुफुंना होनाय मन्दिरखौ दिनै शिब मन्दिर दिनै बेखेवबाय मा बुंगोन बे समाव? बेयो दिनैनि बे शिवरात्रिनि मोनसे फोरबोखौ लाफानानै जे गोथार जे शिवरात्रि दिनैनि बे दिनखौ लाफानानै बिथांनि जे बे मन्दिरनि मुङाव बे जोंनि हालामनि मोनसे एरिया हिसाबै सिलभार अन्थाइ बान्दोआ खुनु बेबादि जोंनाव मन्दिर गैयामोन। दा बिथांनि गोरबोजों अननायजों जे लुनानै होदों जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बे मन्दिर कमिटिनि जानानै बा आफादनि जानानै जों बिथांनिसिम गिबियावनो जोंनि मन्दिर थरफनिफ्राय फुजारि थरफनिफ्राय बिथांनि संसार न'खर रायजो जानायाव जाहाथे आलो गोजोन जायो आं गिबियाव बेखौनो बुंनो सानदों जे बिथाङा गावनि गोसो गोरबोजों जे जोंनि बे सिलभार अन्थाइ बान्दोआव जे मोनसे बाख्नायथाव बा बेबादि जोंनि बतझ'राव दिनैसिमबो जारिमिन गैया जे सासे बेक्तिया बेबादि मोनसे मन्दिर दान होनाय आरोखि। दा बेनि थाखायनो आङो दिनैनि दिनखौ जोबोरैनो गोसो गोरबोजों गोजोननाय मोन्दों आरो बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावदों आरो। बेयाव दे माखासे नांगौ जानांगौ दङ दिनै बेयाव जिरायसालिनि गोनांथि जानानै दं बेफोरखौ जेरावफोर दा जों आसा खालामदों मन्दिर कमिटि थरफनिफ्राय बिथांमोना दिनैनि बे जोंनि मन्दिर बेखेवनाय शिवरात्रिनि फोरबोजों जायफोर बिथांमोना दिनैनि बे मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैदों बिथांमोननि गेजेराव सोरबा जुदि गोसो गोरबो जानानै दङब्ला हयथ' बिथांमोना होनो हागोन। जोङो मेलाथार एखेबारे अभाबथार आरोखि गोबांथार जोंनाव नांगौ जानानै दङ। मन्दिर मोनसे मोजां गैयामोन बाहाय थानानै जे फुजारिफ्रा फुजा होगोन बेखिनि अबस्थाबो गैयामोन। दा एसे आगोलावसो दैनि प्रब्लेमा जोब्बाय होनना बुंनांगोन खारन बे एलेकायाव बिमानि मा महिमा जे बरिं खालामब्लाबो साक्सेस जानो हाया आरोखि। दा बिनि थाखायनो जों बिराद दैनि थाखाय भुगिनाङोमोन। दा देग्लाय दैनि समस्याया एसेब्लाबो माबा जाबाय बरिंआ साक्सेस जाबाय। दा बेहायबो सासे बांगालासो बिराद गोसो गोथारै हेल्प होदों आरोखि जोंखौ। दा बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावदों आरो। दा आं खावलायगोन जे बे गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ आजौ आजौनिफ्रायनो जों मोनथिबोगौ बे जायगाया मोनसे गोथार
आरो जाग्रित मन्दिर होननानै आं मिथिगौ आरोखि बिनि प्रुफखौ जोङो मोन्दों आङो मायथाइखौ गोसोआव गैलिया जेला जों बे सिलभान अन्थाइ बान्दो मन्दिरखौ जों लाफैजेनदों होनब्ला जों मोनसे फुजा होदोंमोन आरो बे फुजा होनायनिफ्राय जों प्रुफ जादों आरो आबै आबौमोनहा होनोमोन जे खरान जायोब्ला बाहाय फुजानि गेजेरजों दाउला गोजा हाथारबानो अखा हायो बे प्रुफा जोंबो मोन्दों आरोखि दा ओंखायनो आं बुंदों आरो फैयो बेस्राफोर गोजान गोजाननिफ्राय फैयो फुजारि लोगो मोनफैया जोंनाव फुजारि गैयिनि थाखायनो बिराद प्रब्लेममोन दा दिनैनि बेलायाव सब समय फुजारि थासिगोन आरो दङ दा ओंखायनो सोरबाफोर माबाफोर उसुबिदा जानानै दङब्ला फैनानै फुजा होफैनो हागोन आरो बिनि फलखौबो मोननो हागौ आरोखि गोजोन्थों नोंनि गोबां रां खरस खालामनानै दिनै बेवहाय सिलभान मोनसे अन्थाइ बान्दोआव मोनसे शिब मन्दिर लुफुंनानै होबाय मा रोखोम गोजोननाय मोनदों बेखौथ' 10-15-20 बोसोर जानाय नैबे गोजाम मन्दिरखौ सानसेखालि आदा बेबायदिनो आंखौ थाव गोथां बायना हरलै फुजा होननानै बुंनायाव बेहाय आं थाव गोथांखौबो हरबाय ओमफ्राय आंबो फैफ्लांदों ओइदिनखालि फैफ्लांनायाव नुबाय आं माथो बांहा सिंखायाव फुजा होबाय थायो बिनिखायनो बोसोरनि उनाव आं लुनानै होगोन बे मन्दिरखौ दा बेनिहाय आं सेमोन थांनाय शिब मन्दिराव शिबरात्रि फुजायाव गायसनदों जों आरो बेनिफ्राय नै बे शिबरात्रिनि आगोल बेखेवनो हायो खोमा होननानै जों बोलो होनानै दा बेखेवदों आरो दा बे एलेखानि मोनसे मन्दिर जानानै थाथों बे जायगानि जादों माने महामाया संरक्षित बनान्चल बे सर्बदाय जों उन्दैनिफ्रायनो मिथिखागौ जे बे महामायानि एलेखा दा बेनिखायनो बेहाय मन्दिर लुना होनाया रायजो राजानि थाखाय आंहा जोबोद मोजां मोननानै आं लुनानै होदों आंनि थाखा फैसाखौ आं गारनानैबाबो आं होदों आंनाव दाबो बिफद आफोद जायाखै बे मन्दिरखौ लुनायनि थाखाय नोंथांनि बे मन्दिर लुनायाव बेसेबांसिम खरसा जादों बे आरो थांबाय औ सिबियारिफोरा मा रोखोम बाहागो लाफैयो सिबियारियाथ' नै दाथ' बाहागो लाफैसिगोन माने मन्दिरा बिजं फाङा मोजां गैयामोन नालाय बे हिसाबै मन्दिरा माने नामानो जायाखैमोन दा दिनैनिफ्राय आराम्भ जासिगोन नैबे मन्दिरखौ नायोबा नैबे मोनसे जिरायसालिनि गोनांथि दङ औ दं बियो सानसे जालांगोन बेखौबो आरो लुनानै होग्रा मानसिफ्रा एसे होनहांगासिनो दं खिन्थु लुथ'वाखै बिसोरो दा लुगोन जाय हानाय मानसिफोर बिसोरो बेनो दे देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन